सान्तिपुर थांगासिनो नै हाबा जानो गुन्दुरबिल बारबाय थायो नै लामाया डेन्जार दैसा जायगाफोरखौ नायनो बानायलां मोजां बरिया दैसाथिं पातालि नै मोनसे सक मोनबाय दैसाब्लाबो पातालिबो जायो सक मोननाय मोनसे एवबो सा लोंफेरबायलै सिगाङाव जोङो आरो दैसा मोनबावगोन बैयाव एसे हाजो जिं जिं हाजो खाथि हाग्रा हाग्रा लामाफोराव दङ सान्तिपुर करामर बागान खाथियाव थांगासिनो जोङो हाबा जानो दै लामाया बरियाथारलै बिराद हाग्रा मैदेर फैयोलै बे जायगाथिं मैदेर नै हाग्रा लामाया बारा गैला मोनथारसिगोन लामाया ख्रिस्ट'नि सिबियारि नोंथांमोननिसिम बेयाव बे स्टेफाननि न'खरनिफ्राय फैनो हानाय साफ्रोम आलासि नोंथांमोननिसिम फुंनि गोजोननायखौ आं बयनिसिम हरदों गुड मर्निं गासैबो होनगोन ना हाबा नों बेखौ अनगोन आरो नोंसोर थांना थानायसिम नों बिनि फोथायसुला बिसाय जानानै थांनानै थागोन इसोरा हाबा खालामनाय बिहि बिसायफोरखौ जेरैहाय थानो थोनदों बेबायदि लोगोसे थांना थानो थाखाय जोङो बे स्टेफान दैमारिखौ हाबा खालामनानै हाबा खालामजानाय बिसाय खालामनानै लागोन ना नों बेखौ अनगोन बेनो नों मान होगोन आरो नों थांनानै थानायसिम बिनि फोथायसुलि बिहि जानानै थांना थानो हागोन ना दे बिदिबा जोङो मिथिबाय बिहि खालामनानै लाबाय गाहामब्लाबो हामाब्लाबो धोनिब्लाबो जब्राब्लाबो मोजाङै थाब्लाबो थैनाया जोंखौ जुदा खालामागौ मानि इसोरनि आयेनखौ मानिनानै
आं नोंखौनो अनगोन नोंजोंनो थागोन आरो नोंखौ नायगोन होननानै इसोरनि सिगाङाव आरो बेयाव नुजानाय सिबियारिफोरनि नुनायाव आङो सैमान लाबाय। आंनि मुङाव आं नोंनो गान होदों। आं नोंखौ आंनि मोदोमजों अनदों आरो नोंनो आङो मान होदों। आं गावखौनो नोंनो होदों। गोथांनि मुङै आं नोंनो गान होदों। आंनि मोदोमजों आं नोंखौ अनदों नोंनो मान होदों। आं बे समाव फोरमायथिनो हास्थायदों मस्रि स्टिफान दैमारि आरो मुस्लिमा प्रिया दैमारि बिसोर सानैया इसोरनि नुनायाव नोंथांमोननि साखिनि गेजेराव हाबा खालामनायनि सिमां दाख्लायबाय आरो खौरां फोस्लायबाय आरो सानैजों आखाइ हमलायनानै आस्थामखौ बिथांमोनहा गानहोलायबाय आरो दिनै बिसोरो नाजावलायनानै लाबाय। बाथ्रा बुंनो नांनाय नङा मानोना नोंसोरनि आखल गियाना बेसे गोजों आरो मानिजानाय बेखौ बिसोरो नुयो। नोंसोरनि समायनाया खानायफोरनि लेमसा हेबनाय नङाब्ला गाननाय सनाफोर नङाब्ला हिफोर गाननाय बिफोर बादि सायावनि